बे कमिटि हल बानायनायनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि वमेनसेलआ मिटिं जायो आरो बे वमेनसेलनि गेजेरजों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपबो दङ। बिजौ दङ, बिजौनि आन्दाराव मिटिं जानो खस्थ' जायो। बिनि थाखाय दिनै सारा जोंनो बे कमिउनिटि हलखौ लुनानै होदों। बिनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों। EM सारखौ जोङो गोसो गोरबोजों साबायखर होयो। जाहाथे जोंनि बे माबानि मा होनोमोनलाय नाकिथारा ओनसोलनि वमेन्स ग्रुपनि नामै बे कमिउनिटि हल लुनानै होनायनि थाखाय जोङो सारनिसिम साबायखर बावो। उसुबिदा जायोमोन जोङो अखा एखमबा थारिख लानाय मथे जोङो अखा बोथोरावबाबो ओंखारनांगौ जायो। बे ओंखारनायनि बेलायाव जोङो अबाव जागोन अबाव जाया जोबोर उसुबिदा गोलैयोमोन। दा बेखौ साननानै जोंनो EM सारआ बे कमिउनिटि हलखौ बानायनानै होदों। जों गोजोननाय मोनदों आरो।